जा बार स्रो बारखादों लोगोफोर नै साइलेन्ट मजा बार बारदों लोगोफोर ओरैबायदि नेचारेल बारहावा मोनजादों लोगोफोर वाह नो स्मोकिं दे पूरा नेचारेल बार ले आयु आयु गाइस र लोगोफोर मोजां मोजां भिउ देखायाखैनो ने एसे बेरायग्रोदों लोगोफोर बा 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 जि थान्दाखा उफ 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 गाइस नै भगवान ले थान्दाया ओ हो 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 गाइस हा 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 उफ वाव नै दामी दामी खार आइ सुजुकी डेंजर नुखायोबा ओ गाइस अभी आगे डांस में पूरा घूमने आ रही है